जोंदावाबो दाबो फैयासैलै अखायाबो दासो हानांगौलै एकदम जिउ जिरि साननायफ्रा फेलें बेबायदिनो अखायाबो दिनैनि खामानिखौनो फेलें खालामलायबाय मा जाखो जोंदाव जोंलाय माथो मतलब आरो आंनि खामानिखौ आंनि माबाखौ प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोननो खिन्थामालाय नाथाय नों खिन्थाबोला जानो हागौ आंबोथ' नोंखौ एसे एनैबाबो हेल्प खालामनो हायो गावहा बुङानोबा जेबो आंखौ मोजां गाज्रि जेबोखौनो रायलायाबा ओइ आरो नोंजोंलाय रायलायनानै मा मोननो आंलाय है नङा दे आबा मिथिसा नङा जालायबाय दा जालायबाय जोंदाव नों बायाबा अमानो आदार हैग्रोनो हागोन ना दसेल' खामानि आं नानिखौ थिनगौमोन अखाफोरखौ नाथाय बेबो आरो बिहाबो एसे खामानि दङनो थांबाय मा नों मा बुंदों दासो आंखौ मा आदार होनो थिनदों नोङो हले जोंदाव ओमफ्राय नै बाबुआ दाबो उन्दुआखैना आं बेखौ माबा उन्दुहोग्रोनोसै नों दसेल' अमानो आदार हैनानै फैदो गाबगासिनो अमायाबो नों आंखौ एकदम नोंनि इसारायाव एकदम फिदिं सानदों नामा नोंनि सागर सानदों हिनजावनि सिङाव थाग्रा बायदि मोनदों नामा नों आंखौ फिदिंनो ओरैबा ओरै अमा आदार होनो थिनबाय नोङो बाबु दंनायखायसो बुंदोंमोन दा बेथ' नोंनि प्रब्लेमसो नोंसो बे प्रब्लेमखौ लादों दा आंलाय मा मोनथिगौ आं होआ जेबो अमा आदार सादार हाब नों इसिबां बे माबा खेबसेल'खौनो बिदि होनथारबाय आरो अमानो आदार होनायखिनिखौल' आं गासिबो माबाजोबखाबाय नों थांनानै हैदोल' ना अमायाबो गाबगासिनो आंखौ जानला माला दाथिन दे आरोथ' बे अमाखौ मालाबा दैथारनानैसो जागोन आं बांद्रायखौबा न'आव फैबाय बेहायबो दसेखिनिखौनो थानो हायैबायदि बेखौ थिनलाय बेखौ बुंलाय खोमायानो आलौजोबलायलायनाय आरे जोंदाव मा जानानै थाखो नों नङाबा बाबुजों दसे थादो न' आं हैना फैनोसै अमा आदारखौ आं बाबुजों थानो थाया आङो बेफोर खामानिखौ बेखौ थिनलाय दाथिनलै आंखौ नोंनो मावजोब नोंनो गासैबो खामानिखौ नायजोब आं बेखौबो बाबुजोंबो थाया खर'आल' गरम मोनसै न'आव फैबाबो जोंदाव मा जानानै थाखो नों जोंहा बाबुजोंबो नों दसेखौनो थाया गावनि फिसाजोनि महरखौबो नों मोजांखौनो नायनो सुखुवा नामा आयौ माबायदि बिफा नों आरोथ' मिथिगौ ना जोंदाव आं जोंहा बाबुनि मुंखौ ना मिथिसार दोनबाय मा मिथिगौ आंलाय जायखियानो दोना मानो जोंदाव आरो अबाव थांनो नागिरलायखो नोङो जोंदाव रथ'लाय जोंदावलै रथ' एसेबो माने आंनि खोथाखौनो मोनसेबो खोनासङा आयु जाबावगोन दे आरो मिथिजायाबा है नङा आबा मिथियै आं दंना जोंनि खाथियावनो दङ नै नोंनि आफायानो जेबोखौनो मिथिया हनै र' नोंखौनो फुथुग्रोनानै अमा आदार हैनोसै आङो नङाबालाय माथो खालामबावनो जिलि नानि माथो बुंबावनो बे बुहुमाव गोबां हामा मानसि दङलै आयै गावनि फिसा असेखौनो बिदि खालामबायो दा जोंबो माबा खबर लानो खोन्थाखादों बिनि बिमा बिफाखौ नागिरसिगोन दिनैनिफ्राय इसेबां समायना गथ' इसेबां मोजां आइया बुंदों आरो आयै माने बाबुनि बिमा बिफा मोनजासे जोंहानावनो लाखिथ'नोसै होननानै गथ'फोरखौ खांबा खांनानै बिदि आलाय सिलाय खालामोहाय थाब नांगोनहाय बेफोरबायदिबा बेनोथ' आयै दा गथ'खौ पुलिसाबो लाङोबा ओजोंहायबा माबोरै थागोन मागोन बिदि साननानै सोरबा एकदम सिनायनाय मोनथारबासो हरनो सानदों आङो गथ'खौ एकदम बे गथ'निनो असे जाथारोबा आइ बिनि असे मोनसान्दि हा थाथ'नायालाय माथो जानो मोजाङै जोथोन लाखिथ'बानो जाबाय आखाना आदि गथ'आबो गुफुरथारहाय हनै जायहा मोननो हायो बिदि खुसिखौ बिसोरो जोथोन लाखिनो हाया जोथोन लाखिनो रोङा आरो जायहा बेबायदि खुसिया खाफालावनो गैया बिसोरसो मोनथिगौ बिनि दुखुखौ माथो बुंबावनो आरो नानि खायसे बिब्दिनोसै सोरखौ सोर मा बुंनो हानो दानि जुगावलाय थाबैनो मोनगोन बायदि मोनदां जुदि सोरबा दंमारोबा गथ'नि फट'खौ खेबनानै हेगारजोबखानो थिनबाय आङो आरो गुबुन थानायावबो हरनो खोन्थाखाबाय आरो बिहामजो जुदि बे गथ'नि रावबानो मोनाबालाय बिदि जाब्लाथ' बेखौ बबेबा आश्रमाव दोनहरनांसिगोन बिसोरनि थाखाय जुदि रावबो मोनाबा बिदियाव दोनहरनानै देनां सोरबाफोर जुदि एडप्ट खालामनो गोसोबा बिनिफ्रायनो एडप्ट खालामनानै लानो हानाय बायदि मोजां जाहैगोन आरो गथ'नि थाखायबो दाथ' माने दाबोथ' मोनथिथ'वाखैना आब' होमबा मा नोंसिनावसो थाथ'खागोनबा बाबुआ औ नानि होमबालाय आब' आं लांथ'नो दे बाबुखौ जोंहानाव थागोन ना नोंसिनाव थाबालाय मा जोंहानाव थाबालाय मा एखे खोथाना आं जोबोद जोथोनै लाखिगोन बेखौ बाबुखौ आयौ आयालाय माथो लांनोसो नागिरदों खारदों गथ'खौ
नाथाय आयै बिहामजो जेरैबाबो नोंसोरथ' दासो नागिरनो ओंखारदोंना जुदि मोनथ'वाखैनोबा आं लाखिथ'गोन ना जोंहानाव थाबाबो जेबो गिनांगौ गैया आं मोजाङैनो जोथोनै लाखिगोन बेहायबाबो आब'आसो नायखागोन नालाय आयं हिनजावालाय बहा थांखो दङ आरो हा मालाय दुगैदों दे थांदो नोंहाबो दुगैहैखादो स्रां-स्रिंनो मायाव दुगैखांबा जागोन दे आयै जागोन आयं दे दसे रायलायनोसै दायो दाथ' फैबाय जेरावबो थांथ'नांला दे आराम रुजु रुमु रायलायनोसै सानजों ने अख्रे दे आयं अख्रे जागोन नोंनोबो बिहामजोसो लाबोनांसिगोनलै आयं नै माथो नोमायाबो हारसिं खामानि मावनोबो हाख'वा जाबाय नों आरो बाहेरायाव थांबोला हारसिं जायोना बिहाबो लाबोबाथ' आंबो लाबोसिगौ गाव राजि जाबा हा हनै लाबोग्रायासो दा इस जालायबाय नोंसिना जालायबाय लाबोगोनब्रा नोंहामजोखौबो एसे नेथ'बावदो थाबैनो लाबोगोन आङो जेसेनो थाब लाबोगोन एसेनो मोजां आरो आंहाबोथ' नोमाया बुरिबायना नै बेसेथो हारसिं आं मावबाय थानांगौ जाखो आबा नङाबा माथो बेवाय देलै आयै दे बांद्राय गोबाव गैला र' मावनानै जानांनाय नंला नोंहामजोनि सायाव बिन्दास आराम जिराय जिराय जाबायल' था नोङो मिथिबाय बिहामजोखौबो थाबैनो लाबोखागोन आङो जोंथ'हा एकदम रेडि खालै आयं नोंनि हाबाखौ जानो थाखाय आरो नोंनि नोजोराव गैयाबा जोंबो एसे एनै नागिरसै ना मा होनो नोंनि थाखाय मोनोबालाय हा मोजांखौ लाबोगारगोनसो हां नागिरबाबो जेबो नङा बेवाय नागिरहाय मोजां सोरबा मिलायनाय मोनबानो थबनो लाबोगारनो आंबो इस बिदि जायाब्रा आयै आंबोथ' फसायनो नांगोन ना जानला मानलाखौ आं मालाय लागोन नामा लाया लोखिया थाबैनो हाबा खालामनानै लाबोगोन आं थुनथुलिखौ आयै नेथ' नोंहामजोआथ' जागोनबा सोरबा बे थुनथुलियानो नोंसोर गनायथि होबाबो होआबाबो आंथ' बेखौनो हाबा खालामखागोन जबरदस्तिबाबो जेरैखि जायाबाबो लोखि बाबु आरो मोजां खामानिबो थाखा फैसायाबो खामायग्रोलै देनां बिहामजो फैबोला जेबो प्रब्लेम जायिनि नंगौथ' आरोहाय आंहाबो देनां आबानि सायावनोसै गासैबो मोजाङै मोनजागोन ना खामानि खस्थ' मावसिनानैसो मोनजागोन जाखो आं थानायाव नोंनि फिसाला थानायाव आयै नों खस्थ' माब्लाबाबो मोनखिया आं दंना नायजोबगोन आं गासैबो हा दंबाबोलाय हनै माथो बिमानि खोथाखौनो लाग्रांबायासै सम सम दे बेवहाय बुजिलांगोन जोंहाबो बाबुआ दालाय सेंग्रा गथ' बुजियोलै आयै बुजियो नाथाय थेवबो बै गोसो सिङाव थुनथुलिया हाबनानै थाखाबायना बेखौबो आं गोसोनिफ्राय आउट खालामनो हाथारलालै आब' जुरि प्लिज ना नोंथ' बुंदो माबा मोनसे आं जेबो माबा खालामाना उन्दैखौ मोजाङैनो जोथोन लाखिखागोन प्रमिसबो नाथाय जुलि मा बुंलाबायखो आइ जुलि नों बेफोरखौ आइना आब' बेसेबां किउट गथ' बियो आरो बिनि बेबायदि दुखुखौ खोनानानै आं जोबोद बांसिन गोसोआव खस्थ' मोनबाय जुदि बिमा बिफाया दङब्ला आब' लांबा लांगोन दे हरगोन अब्लाबो माने दा आंजों थाथ'नो होना आब' प्लिज दसे सम आं बे गथ'जों थानि दे होमबालाय नानि माथो जानो देनां जुदि सोरबा बिनि माबा सिनायनायफोर मिन्थिबा मोजाङैनो मोजां हरफिनबानो जाबाय नै हा जावैसोआ गाज्रि मोनानो बेफोरबायदि बेबा हा सोरनि गथ' उनावहाय आं बोरैबासो मोनदोंहाय आइ लांथ'नांला नामा बेहायनो थाथ'थोंसै नायै आं मोजाङै लाखिगोन बुंखाबाय दे आं लांगोन दे आब' जेन'बा लांबाबो जेबो उसुबिदा गैया गैनायालाय आयै जोंबो ओजों माबा खबर हरखाजोब्बाय नालाय नाथाय जाय सिनायनाय मोनो बे गथ'नि सोरबाफोर उनाव बिसोरनो गथायफिनखाथारनांगोन आरो आयै बेनो बेनिफ्राय जोंथ' ससियेल मिडियायावबो होगोन नालाय आरो ससियेल मिडियानि पावारखौथ' नोंसोरबो मिन्थिखायोआनो सोरबा नङा सोरबा खना खनलानिफ्रायबो जुदि बेहा न'खराव सोरबा दङबा मिन्थिखागोन आं सानो आगै जिलिया मोजाङै लाखिगोन दे गथ'फोरखौ जि अनसोखायो ओरैबाबो बेहाय थाखागोन नालाय दे लांथ'थों बिदिबा नानियानो नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि जे बे गथ'आ आरो जेबो खस्थ' दामोनथों मोजाङै मोजां लाखिनो नाजाबानो जाबाय औ जागोन दे आब' आं दिनै जोबोद खुसि बाबु नोंखौ आं जोंनाव लांगोन दे बेनिफ्रायथ' आं नोंखौ ओरैबायदि अनगोन नोंना गावनि असेनिख्रुइ बांसिन आंनिफ्रायसो अननाय मोनगोन मिथिगौ जानो हागौ नोंनि असेयाबो नोंखौ बिब्दि अना खोमा मानोना बिदि अननाय मोनबा नोंखौ बिदि गालांनाय नङामोन ना नै फंबायाबो माथो न'आवनो दंखायोलाय ओइ फंबाय आदा फै
माथो खबरबो गैयालै फंबाय फिसाला मोननायावनो हाय एसे मिस्टि रसगल्लाफोर जानो लिंहरगोन मा बुंबावनोरा दा गैयालै बेफोर जेबो आरो अबावलाय एसेबां बेबायदि मिस्टि जाहोनो ओरैनोसो माने फैसा थाखायानो बांसिनसो थांबाय हाब फिसाला मोननायनि खुसिसो जानांगौ नोंहा आरो फैसा थाखाखौसो लानानै टेनसन जालायबाय फंबाय मा बुंनोरा दा फैदो दसे जिरायनोबा जिरायदो दे जिरायथ'ला आं गोमोर मोननावसो थांनो नागिरदों थ'दो नोंबो थांदोबालाय देब्रा मालाबा पार्टिया जाहोदो फिसाला मोननायनि खुसियाव जोंनोथ' जाहोनो हायोना जोंथ' लोगोसो गोदोबो हाबाखौ सिरि सिरि जाखुमाबाय दा आरो फिसाला मोननायावबो देनांथ' खामानि फैगोन ना फिसालायाबो नोंना फिसाला मोनखाबाय मोजांसो जाबाय दा गैयालै जेबो मोजां जायाखै आरो जागोनबो आसा गैया माथो डाइरेक्ट फैगोदान लोगो लोगो दाहारसो ब्रुं ब्रुं जानानै थाबाय जों दा दिनैहाय लुदुआ हले एसे दामनि माबानि गेलेनो नागिरदोंलै जोङो बेसेबांनिथो गेलेगोन नोंसोरलाय दिनैहाय 4,000सोनि गेलेनो नागिरदोंमोनलै आरो बिनिफ्राय मा जायो नायनोसै दिनै गेलेग्रोनायसै थ'दो थांनोबालाय नोंबो आंहा फैसायानो आखायाव गैथ'वालै थेवबो थांजागोन र' थ' जेबो नङा माबा मोनसे जागोन बे आरो एसे लोंगोनबो ना जोङो दे आदा बिदिबालाय थ'दो ओमफ्राय बेवाइया न'आवनो दङना गैया दङ न'आवनो आरो खेंख्लें खांख्लां जोंना सुख गैयालै दासान्दि एकदमबारे बिदि जायो नामारा भाई बेफोरलाय जाखायोखा दाथ' उन्दै मोनबाय नालाय उफाय गैया देनां देरबासो स्र' जागोनलाय आरो मोनथिला दे आरो थ'दो थांनोसै आं न'आव थाबा माथा गरमसो जालायलाङोलै दाना फैसा थाखानि टेनसन जों आइनि बायदिसिना बुंनाय संसारानो फैसा थाखा गैयाबा जायालै मा बुंबावनो आरो बेबायदिनोथ' बुंजाबायलै जों हिन्जावाबो मा थिनलाबाय थायो न'आव दसेखौनो थानो मोना मिथिबाय आदा जोंनाबो एखनबा बिदिनोलै माथो बुंबावनो आरो आयो दिनै थाबायबोनायावनो लेटसो जालायलांबायहाय ओइ बिहामजो ओजों फैथ'साय दे आं नैबेयाव एसे माबा मेथाइ लाबोदोंमोन बेखौ होलांखानोसां औ आयै आं होनदों आरो ओइ माबा मेथाइ लाबोदोंमोन आङो एसे नोंबो लाखिदो दा आबाजों साहा लोंनायाव जाबानो जाबाय ओमफ्रायलाय आबाजों दाउआ न'आवलाय फैदोंना फैयाखै जाखो फैबालाय बहाथो थायो आयै दसेल' फैबाय ओमफ्राय ओंखारलांफिनलायबाय दा असभ्य गियान गैयिजोंलाय माथो आसाबाव औ आयै आं माबा मोनसे बुंबाबो दायसो जानानै ओंखारलाङो ओमफ्राय बाबुनि खाथियावबो दसे थानफिनबाय थाया बिदिजोंलाय बोरै जानोसै दाना गावहासो बिदि एरा खालामबाय थाबाय र' मा बुंबावनो बेखौ एकदम मानसियानो खावसे फाग्लासो जालायलांबाय जायखियानो जाया मानो मेथाइ एसे लाबोदों बेखौ लाखिदो आंबो नै थांसै ओमफ्राय आबौ मिथिसारालाय दङ आयै जेन होलांबाय आंबो एसे खामानि दङ नालाय बेखौसो मावनो ओंखारदोंमोन दे बुजायबाबो लायिखौलाय माथो माबाबावनो आसा खालामबावनो बिहामजो जायखिया आबौखौ खस्थ' होनाङा आं दायो दसे थानानै बामफैगोन दे औ जागोन दे आयै ओमफ्राय आयालाय मानोथो एसे लेट जाया दिनैलाय मा बुंबावनोहाय हाथायाव थाङो ओमफ्राय माबा लानो नागिरो बेखौबो बावगारो मैगङाबो दिनै जेन थेनसो थांदों बे लाव थाइनैसो दंमोन बेखौ लांबाय गोदैथार ओरैनो आंहा दाउजों नङाबा अमाजों जानो दोन्दोंमोन थाइसे बेल'सै फानहरजोब्बायहां आयै दे माब्लाबा आंजों दाउखौनो बायनो थिननोसै बेदरखौ बेलाय अबेनि बेदर बायबायनोसै माला बायफेरनायनि मानसियानो माथा फाग्लासो जालांबाय दे बिहामजो फैसायाबो नाङा नङा नांगौ नालाय उफाय गैया आबौनियावबो थांबाय बेखायनो मैगं थाइगंखौनो एसे फानहैबाय आङो जाखिनि एसे एनै फैयो दोनथुमफिनाबालाय दाहारफोरखौबो माजों सुख'लांनो उनावलाय ओमफ्राय आय अखाफोरा फैयाखै दहायसो दसे फैबाय आसाजों गेलेबाय दे बिमानै सासेयाबो फैबा साननैसो थाथ'थों बेनो गेलेबाय थाबावगोनसो जोंहा आबौजों थाथ' होमबालाय आयालाय दासान्दि आंखौ एसे अनसाबो माने बुंनो थाङोबा अननो हमबाय जोंहा बाबुनि थाखाय नाथाय जों दाउआसो मानो बिब्दिब्रा मा जाखो बियो माबा बहा थांखो दायो हरथ' लायगोन फैनायाबो खामानिखौनो दसे मावना लाहैग्रोखानोसै दायोबो आरो ओरैबो जाया जालायगोन बाबु उन्दुनायावनो बे आबा थेख्लायाबो दिनैलाय मानो कलेज थांनाय एसे गोबाव जाखोसै गामाखालिथ' बिदि जायामोन गथ'आ
ना बहाबासो सोरजोंबा आड्डा मारिनो थांखो ना माखो बेलाय लोगोफ्राबो फाल्थुबो दंथारो बेनि सायाव दानि गथ'फोर एकदम माबा निसा लाजानोसो गियोहां आंनि आबा थेख्लाया बेफोराव गैथ'थारामोन बिदि जेराव मेराव दाहाबबो होनो आंहा बिमाया बिखा ख्लाब ख्लाब मोनलायो कलेजनिफ्राय डाइरेक्ट न'आव फैबानो जायो हासुथि जाबाय नालाय जाबाय बेफोरनि थाखायबो फैसा बारा बिबाथाय हरखाया आङो र' दायोसो मोनसिगोन बे बेथाया फैग्रोथों न'आव बोरैबाबो मोनलायलाङोहाय ओरैनो आबा थेख्ला गैयाबानो गैया न'आनो सिरि जाथारो गोदोहाय थुनथुलि थानायावसो सिगाङाव बेसेबा दावराव न'आनो बिसोरजोंनो आंनि फिसा सानैयाबो थाबासो गोजोन मोनोमोन आङो दा अब्लाबो आइ थुनथुलि गैयाबाबो आबा थेख्लाजोंसो आङो थासाबबाय थारो आंनि फिसालाया इसोरनि अननायाव जेबो बिदि गाज्रि लामायावबो दा थांथों आरो माबा जेबो खैफोद दाफैथारथों आंनि फिसालानि जिउआव बोरैबा मोनथारोहां आइ थुनथुलियाबा माबोरै दङ मोनथिगौ रागा जोंदों आङो नाथाय रागा जोंबाबोथ'लाय बहाथो सानालासे थानो हानो देनाय बिमा जेराव आङो सायाव रागाबाबो गोसो सिंनि अननायाथ' जोबना थाङाना आइ थुनथुलि आंथ' जेब्लायबो नोंनि खुसिखौसो हास्थायोमोन दा सानजावैसोआ मोजांबाबो जागौमोन नाथाय बिनि आखलफोरा बारा थिग नङाहाय बिदिखौलाय मा गोसोजों मोनथिखा उसिखानो आङो बिजामादै गनायनोसै नाथाय माब्लाबा सानलायलाङो गोसोआव अन्थाइ दोननानैबाबो बिखायाव आं आइ थुनथुलिखौ लेंहरसै नामाबो सानो आरो सानफिनलायो बे लक्ष्मणनि खोथायाबो सैथो आरोहाय उनाव आंनि फिसानि जिउखौसो दावराव खालामबालाय असान्थिनो मा जाबावगोन ओरैबो सानबाबो टेनसन ओरैबो सानबाबो बुजिखौनो मोना गोसोआबो माबा मोनसे सानो नाथाय आरो माबाया मेलेमा दस्रा बुङोलाय आंना हाबाब दानालाय सोरनाव सोंबावनोसै आङो बै अमलनावसो सोंहैनोसै खोमाहाय माथो आबा थेख्लाया दाबो सफैमारासै अमलाथ' दहायनो फैनाय बायदि मोनदां गथ'खौ र' कलेज सुथि जानानै बहाबासो थांनो ना मादों आड्डा मारिहैदों सोंहैनोहां थांनानै बिदिबो खालामफेरामोनहाय बेखायनो बुंबाय थाखाथारदोंमोन आबैयाबो फनखौनो नकियाखौ मोनसे लानांसिगोनहाय आङो नङाबा जिअ फनखौ बहाबा थांबाबो सोंहरनो मानो उसुबिदा जायोना थाब मोना माया होसो जायो जेरावबो र' बायनांसिगोन आंबो एबार खनसेयाव अमा फिसा फानहरनायजोंनो बायनोसै आङो आयौ मेहेर नोंथ' जोबोद गाज्रि मोनखाबाय खोमानो दायो आफाखौ बिदि नुनानै बेबायदि द्रायथ' नङा अखाफोर नाथाय एसे आयंआ बांद्राय लोंदों आरोना एसे खम खालामबा मोजां जायो मानोना बेफोर निसा लोंला जालाया बारा थिग नङालै थेवबोथ' आफायाबो बिदि थाथ' लोङिया गोबावसैमोन माने समथ' लोङो अब्लाबो दिनैबा मा जाखोथाय बोरैबा बांद्राय थारदों दे दाथ' माथो खालामबावनो ना लोंनाय टाइमावथ' आरो रावखौबो जेखि बुङा मानो जेबो बुजिखाया माने मोनथिखायानो होनजायो जेन'बा आयंल' नङा आंनोथ' मोनथिखायोना माबायदि जायो कन्डिशना है आयंखौलाय मा बुंनो ओमफ्राय माहिर आइयाबो गैया हाथायाव थांदोंमोन दाबो फैयासै दे दा फैगोन खोमा आंलाय दंसो नंदों आंबो दसे हाबफैबायलै गाज्रिथ' मोनाखैना आं फैनायखौ मानो गाज्रि मोननांगौ जाखो दे उल्था आंहासो बोरैबा गोसोआव गाज्रि मोनबायलै लाजिनोबो ओंखारसोबाय आङो लाजिखांलाय लांबायसो बिरादनो मा जाखो अखाफोर माबा गावहा गाज्रि मोनबाय खोमालै गोसो सिंफ्राव माने थाद जाम्बा बिदि नङा नाथायबा आं एसे लाजिखांलाय लांबायसोलै मा लाजिनो नाथाय माखौ आफानि बिदि माने आखलखौ नोंबोथ' नुनानै मा सानबावनांगौ दायो बेखौसो सानबाय दं नोङो आं जेबो सानालै माखौथ' गाज्रि मोननांगौ जाखो दे दाथ' आरो नोङो एसे फन हरग्रोबा मोजां जागौमोन नामा माहिर जेबो जगारानो गैया दायो साहा गोजाना साहा गोजाल' जाबावगोन आं साहाखौनो जानायनोसै दे नों दसे जिरायथ' आइया जेबो माबाफोर मोनसे जगार नांलायगौ नामा जेबो नाङालै आं दसे ओरैनोल' हाबफैदों सासे लोगोनाव थांबाय ओरै फैबायब्रा दे मोजाङानो जाबाय आइयाबो नोंखौ लिंहरनो सानबाय दंखायोमोन ओमफ्राय नों बाजैमोनाव थाङोना खाथियावनोखा मामायखौ नायलांदो आरो मिथिगौ ना माहिर जोंहा मामायनि मुंखौ मिथिसार दोनबाय आरे बा मिथिसार जा मोजां बुंखालै देनां मोजां खामानि मावनानै बयजोंबो मिथिसार जोबजाथों आंनि मामाय सनाया आंखौ हले मोजांखौनो दोनखाबाय दे नाथायबा आंथ' जेबो लाबोआखैबोलै दिनै हाबथ'ला नामाथाय आब'मोननाव
नै मानो हाबा जानो आरो माबा मोनसे नांलायगौखाय नों जेसेबां मदद खालामबाय जोंखौ माबा दुखुनि समाव खैफोदनि समाव आरोलाय मा नांबावगौ माहि नंगौना दे आरो होमबालाय नायलांजागोन दसे थांजागोन दे बिदिबा आइयाबो फैगासिनोखा बियो नों दसे जिराय आं साहा जानायखानि न'नि दावदै दंखायोमोन लकेल बेखौनो आं एवना लाबोनोसै दे आयौ नांथ'ला खोमालै आन्दाखौ ओरैनो साहा गोजाबाबो जागोनदांलै है जायो नामा इदि जोंनाव फैफेरा फैनाय जेन'बा फैबाय थाब्लाबो बिदि मोजाङै फैनाय जाफेराखैमोन ना र' थाथ' नों जिरायथ' आरो दा थांखादै हलेबा ओमफ्राय आं ब्लड थांबालाय ब्लड ओंखारलांनो नागिरबा आं नोंखौ हमथानोसै बेनिफ्रायथ' रायलायनाय जानाय नङा दै बिदि खालामोबा एबारावथ' आइयाबो नोंखौ रायखायाना जानला मानलाबो बुंखाला आं मोजाङैनो बुजायखाबाय दाथ' मोनथिखाबायबो आइयाबो इस दे जागोन दे थांद' थाब होनबा फुदुंहैदो लोंथारलांसै आं माबायदि साहा बनायो नोङो जोबोद गोथाव बानायखायोदा आङो बाखनायनानै लाफ्रांलायबावबायसो आङो थाथ' बा एक सेकेन्डाव सानफ्रांलायलाङो आंनि हाथरखिजोंसो रायलायनाय बायदि मोनलायलाङोलै थिग बेबायदिनो थारमोन आंनि हाथरखियाबो नोंजों रायलायबाथाय बिखायानो बोरैबा ख्लाब मोनबाय थालायो मानोना महरा नोंसिना एखेथारना बोरै जाथावथाव नोंसोरथ' जुरबा बिनानावबो नङा थेवबो ना बाट आंनि हाथरखिनि खोथायानो एसे आलदामोनलै अब्लाबो नोंजों दसे समबाबो आंनि हाथरखिजों रायलायनाय बायदि मोनो आङो गोसोआ एसे मोजां मोनसाबलायो दे होमबा सनामोन दिनै सोलाबाबाबो दसे समबाबो भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सेराव लोगोफोर मानोना एसे लेट जाबाबो दिनै हगारनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाबो नेनानै थायो नालाय सासे सानैबाबो जोंनि थाखाय माने जोंबो नेनानै थाबाय थानायखाय गोसोआ सुखुवा मोनो आरो बेनिफ्राय जियानो जा सानफ्रामबो लाबो ससेबाबो लाबो होनथारो नालाय लोगोफोर दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर एसे भिडिअआ जाबजुबबाबो जाबाय गुसुं जाबाय आरोना लोगोफोर अब्लाबो नायसाबनायनि थाखाय थेंक इउ जेबो उसुबिदा प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसडजों थाबैनो फैफिनसैलाय मेहेरा जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट सनामोन जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं दे होमबा ना लोगोफोर थाथ'लायदो आरो लोगोसे नायनानै माबोरै मोनदों फोरमायहरदो जाबजुबबाबो दे लोगोफोर फोरमायहरबानो जाबाय जाय नायनानै एसे फिसाबाबो मोजां मोनबायबा आरोना दे होमबा बाय बाय